जों दिनैहाय जलफि जानो नागिरदों ओमफ्राय जों दायो जलफिखौ रेडि लाखाबाय फानलु संख्रै सामब्राम दुन्दिया ओमफ्राय बेयाव जों देनानै जागोन आरोना जेनेबा अरनानै जाबाथ' गोखै हाथाय खोयो नालाय बेखायनो जों दिनैहाय देनानै जागोन बिदिब्ला नायलांदो जोंनि भिडिअखौ जों माबायदि देनानै जागोन जलफियाबो एसेल'सो आरोना होमबाबो जाबाय जोङो जानो लुगैनानै ओमफ्राय नै दायो देखांबाय Ayu, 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 Kiki Mas guys ya. Kiki Mas, aduh kita kudu latih junai. Amat padu ni ba. Boy, hanis dah siap. Hanis tak kap. Medo bisa ya. Anggur ni dah. Iya nih, enak. Dia nak mana nak bab mana? Bab dia belum. Aku ada sengketa. Jadi.